अफिसियेल मोनदों दा बे आनअफिसियेल रेकर्डआ माने लिगेल एक्सन थाखाय खामानि होआ बेखायनो जों लिगेल एक्सन लानो थाखाय जोङो दिनै अफिसियेल जों दिनै आरटिअ खालामबाय लिगेल एक्सन लानो हागोन बेखायनो जों दिनै बे आरटिअ खालामनाय फैनाय जाबाय दा जोङो बेखौनो जावले जावले बुंनो हादों दा दिनै फेरेंगा मोनहा गावनि बर' फिसाखौ न' बां बुख्रुबनानै होखारो आंनि गोदान भिडिअ आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ आं नोंथांमोननो सिगांग्रो जासिनाय थाबाय दा जोंनि जे बिटिसि आव नन ट्राइबेल आरो ट्राइबेल नङै जे नन प्रटेक्टेड जे मानसिनो हा होगासिनो दं इलिगेल हा होगासिनो दं जेन'बा जोंनि दानि सोलिबाय थानाय गभर्नमेन्ट इउपिपिएल सरकारा बेनि सायाव बर' गण सुरक्षा मन्च आफादनि आफादगिरि दावराव देख्रेब सारा दा बिसोरखौ आरटिआइ होदों बा जोंनि ट्राइबेलखा बर' जाथिफ्रासो मानो हाखौ मोनाखै आरो मानो दासिमाव जोंनि बर'नि जे माखासे ट्राइबेलखा बर'खौसो नासयगासिनो दं दानि सरकारा दा बिनि सायावनो आरटिआइ होदों आरो जुदि गोनां जायोबा बेखौ सेन्ट्रेलसिम थांगोन दा मानव गेदेर दावराव देख्रेब सारनिसिम मा खोथा बुंदों नोंथांमोनहा नायनानै लाग्रोदो बिनि उनाव नोंथांमोन कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो गोजोननाव आरटिआइनि मोनसे एप्लिकेसन जों होफैदों बे आरटिआइनि एप्लिकेसन होनाय लेखा जाहैबाय बेनो आरो जोंनि आरटिआइ होनायनि मेइन थांखियानो जाबाय जे चिरां जिल्लानि सिडली सार्कोलनि आन्दाराव 100 जननिबो बारा आरो लोगोसे बेंटल सार्कोलनि आन्दाराव 56निबो बारा नन बनाफाइड नन एलिजिबल मानसिफोरनो हानि जायखि फाट्टा होनो जा प्रप'जाल बानायबाय बिटिसि आव हरबाय जों दा बेखौनो जोङो डिटेल्स जोङो मोननो लुबैदों आरो जों इतिमध्य दाखालि सिडलीनि सार्कोल अफिसार बेनावबो थांना बुंहैबाय दा बिथाङा गावबो इलिगेल जे जायाखै बेखौ बुंनो हायाखै बियो बे मात्र बुंदों बेनि थाखाय आं दायनिगिरि नङा बेनि थाखाय एसडिएलएसिआसो बेखौ माने माबा लादों प्रप'जालखौ लादों बिसोरो डिसिसनखौ लादों बे बाथ्राखौ बुंदों मेम्बारफोर दङ बिसोर माइनसबो क्रियेट खालामदों बे बाथ्रा बुंनानै गाव बारग'नो हादों आं अब्ला बेखौ बुंबाय थादों जे नोंथाङा जिथु मेम्बार सेक्रेटारि दायथ'आ नोंथांनावनो नोंथाङा अफिसार नोंथाङा गाइड खालामनांगौ रुल्सखौ नोंथाङा बुंनो हानांगौ आरो बे रुल्सखौ बुंना होआजासे नोंथाङा जुदि बेखौ फरवार्ड खालामना हरोब्ला बिटिसिआव दा रेसपन्सिबोला नों जागोन बिदि रेसपन्सिबोला नों दा जिथु इलिगेल मानसिफोरनो दिनै हा एलटमेन्ट होनायनि जायनाखि प्रप'जाल थांबाय नोंनि नामाव थांबाय दा नोंखौ कल बेक खालामफिन आं बे बाथ्राखौ सार्कोल अफिसारखौ जावले जावले बुंदों दा बिथाङा आं नायनोसै आं रायज्लायनोसै ओरै होनदों दा बिथाङा एसे गिदोंबो दा बिथाङा अलरेडि ट्रेन्सफार जाबाय थांनाय 1 आगस्टआव ट्रेन्सफार जादों सिडलीनिफ्राय दा सिडलीनिफ्राय ट्रेन्सफार जानायनि उनाव बे दस्रा जायगायाव थांनांसिगौ दासिमबो थाङाखै मानो थाङाखै बाथ्रा बे दिनै बिटिसिआ बेखौ मानो दासिमबो गावनि डिउटिखौ मावनो थाखाय मानो ट्रेन्सफार अर्डारखौ मानो केरि आउट खालामनो हायाखै मानो बुङाखै दा दिनै बे ट्रेन्सफार जासेयावबो ट्रेन्सफार गावनि माबायाव साख्रियाव थाङाखै पस्टिंआव थाङाखै बेनिखायनोथ' दिनै बे इलिगेल खामानि मावबाय थादों आरो बे खामानिखौ बियो दिनै माने इलिगेल मावनानै दिनै बिटिसिआव फरवार्ड खालामहरदों दा जों बेखौनो बुंनो लुबैदों दिनै जे बिटिसिनि जायनाखि इएम बिथांमोना बेफोर इलिगेल खामानिखौ मानो मावनो होदों दा बे लकेल एमएलए माने निर्मल माने बसुमतारी दा बिथांमोनहा बे माने मेम्बार एसडिएलएसिनि मेम्बार दा बिथांमोना मानो मावनो होदों आरो जयन्त बसुमतारी एमपि बिथांमोना मानो मावदों बिथांमोना नामाथ' फैबाय थादों बिथांमोना मावदों होनना बुंबाय थादों दा मानो मावनो थिनदों फालाय बे इलिगेल खामानिखौ मावनो थिनदों दिनै 6 सिडुलनि प्रभिजनआ मा 6 सिडुलाव मा आयेन दं बेखौ दिनै मानो फल' खालामजाया 6 सिडुलनि आयेनखौ सिफाय दिनै जुदि नोङो नन एलिजिबोल मानसिफोरनो नन बनाफाइड मानसिफोरनो हा होयोब्ला जोंनि हाया बहा प्रटेक्सन जागोन फालाय सोर रैखा खालामबावनो आरो बेबोथ' होदों जे बिजिआर पिजिआर आरो गभर्नमेन्ट कास्ट लेन्ड बेफोरल' नङा ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हायावबो होदों दा जों बेफोर गासिबो जोङो रेकर्डखौ जोङो आनअफिसियेल मोनदों दा बे आनअफिसियेल रेकर्डआ माने लिगेल एक्सन थाखाय खामानि होआ बेखायनो जों लिगेल एक्सन लानो थाखाय जोङो दिनै अफिसियेल जों दिनै आरटिआइ खालामबाय आरो आरटिआइ खालामनानै जुदि जों जेब्ला रिपर्टखौ मोनगोन बे अफिसियेल जागोन जेब्ला माने आरटिआइ कपि जों मोनगोन अब्ला बे अफिसियेल रेकर्डखौ जों लानानै जों अब्ला
जों लिगेलि चेलेन्ज खालामनो हागोन जों कर्टआव थांनो हागोन लिगेल एक्सन लानो हागोन बेखायनो जों दिनै बे आरटिअ खालामनाय फैनाय जाबाय दा जोङो बेखौनो जावले जावले बुंबाय थादों दा दिनै फेरेंगा मोनहा गावनि बर' फिसाखौ न' बां बुख्रुबनानै होखारो आलाय सिलाय खालामो दिनै गोबां गावनि गिर्जायाव थाङो गिर्जाबो बुफायलायनाय जाबाय धोरोमनि माखासे मन्दिरबो दङ बाथौ थानसालिफोर दङ बेखौ बुफायलायनाय जाबाय बेफोर अननाय खामानिखौ बिथां मावगासिनो दं दिनै गोरिब गुन्द्रा बर' फिसाफोर रायजो जाफुनाय दिनै दा दिनै बिसोरो बिखुङाव फिसा बानानै गाबगु जाबाय मैदेर रथ' गाबबाय फिसा बामनानै दिनै आहार जाफुनाय गथ'खौ लानानै दिनै खाबुखौ जागासिनो दं असान्थि जागासिनो दङ दिनै बेफोरखौ फेरेंगा मोनहा नुखोना नुदिया दा दिनै बिटिसिनि चिफ प्रमटर मोनहा बेखौ नुखोना नुदिया इउपिपिएल नेताफ्रा बेखौ दिनै नुखोना नुदिया गावनि मानसिखौसो मानो टारगेट खालामबाय थायो गावनि मानसिखौसो मानो होखारबाय थायो दिनै गुबुनखौ होखारनांगौ दिनै बे गभर्नमेन्ट हायाव थानाय माने सरकारि हाफ्राव थानाय बेफोरखौ दिनै होखारनांगौ होखाराखै आसाम गभर्नमेन्टआ दिनै होखारगासिनो दङ इलिगेल मानसिफोरखौ दा दिनै गावनि ट्राइबेलखौ प्रटेकसन खालामनो नागारै गावनि ट्राइबेलखौसो होखारो खिन्थु मालायखौ माने दोनो मालायनो हा होयो बिसोर बिसिबां अननाय बिसिबां गाज्रि खामानि बेयो दा दिनै जों बेफोरखौ जावले जावले बुंबाय थादों जों जावले जावले बुंब्लाबो बिथांमोना खोमा सुवाखै दा ओंखायनो जों दिनै उफाय गैया जाबाय जों बेखौ लिगेल एक्सन लानांसिगोन जों हयथ' कर्टनि जों सहायबो लानांगोन जों बेनि थाखायनो दिनै आरटिआइ खालामनानै बे कपिखौ जों दिहुननो थाखाय जों बिटिसिआव जों फैदों दाथ' जोङो रिपर्ट मोनजोब्बाय गासिबो आनअफिसियेलि आरो जों अफिसियेल माने रिपर्टल'सो मोननोसै बाखि दा बेफोरबायदि खेथ्रआव जोङो दा नुबाय जे बर'फोरनो हा होआखै मालायसो हा होबाय बर'खौ होखारगासिनो दङ बर'खौ गाबगु खालामगासिनो दं दा बे खेथ्रआव दिनै रायजो राजाफ्रा बिसोरनो बोरै भट होनांगौ दिनसाय बे फेरेंगा माने भट होनांगौ बोरैहाय बे दिनै निर्मल माने बिथांमोननो बोरै भट होनांगौ दिनै इउपिपिएल मानसिनो बोरै भट होनांगौ रायजोफ्राबो ओंखायनो दिनै गोख्रों जानांसिगौ रायजोफोर गोरा जानांसिगौ बे जाथि बुथारग्रा जाथि होखारग्रा जाथिखौ गाबगु खालामग्रा जाथिफोरखौ अननाय अयथासार खालामग्रा मालायखौ इलिगेल मानसिखौ गोबाथुमनानै लाग्रा बेसोरबायदि मानसिनो भट होनांला फैगौ इलेक्सनाव जों बयबो ज'नो बिसोरखौ माने पावारनिफ्राय होखारनांगौ आरो बिसोर रावबो भट नाङा आं बयबो रायजो राजाखौ खावलायहरो दा जिखुनु हक जाया मानो रायजोफोर नोंथांमोनहा जुदि बिदिखौ मोजां मोनदोंब्ला दा बिडिनि सायाव जुदि माबा फोरमायनो गोसो जादोंब्ला नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन आरो बिडिखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बर' हिसाबै बिडिखौ शेयार खालामना होबानो जाबाय आङो बेखौ नोंथांमोननिसिम गुरै खावलायहरबाय।